खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म आंनि sbbodonews चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो फिन खेबसेबाव बर'नि मुंखौ गोजौआव लांदों मुंदांखा फुटबल गेलेगिरि हलिचरन नार्जारी बिथाङा 2020-21 मायथाइनि ISL आव हलिचरन नार्जारी बिथाङा हायद्राबाद FC नि जानानै गेलेदों मैयानि सानाव हायद्राबाद FC आरो ओडिशा FC नि गेजेराव फुटबल गेलेनाया गवानि फातर्डा स्टेडियामाव जादोंमोन हलिचरन नार्जारी बिथाङा मैया फिन गल सोनो हादों गेलेनाय जागायनायनि एसे सम उनावनो गल सोनो हादों बिथाङा उनाव ओडिशा FC निफ्राय कल आलेक्जेन्डारा गरसे सोफिननो हादों गेम जोबनायाव हायद्राबाद FC आरो ओडिशा FC निफ्रायबो गरफायै सोनो हानायाव गेमआ ड्र जादों मख'नो गोनांदि 2020-21 मायथाइनि ISL आव हलिचरन नार्जारी बिथाङा दासिम खेबब्रैयै गल सोनो हाबाय दासान्दि हायद्राबाद FC आ 4 नं फारियाव दङ सेथियाव दङ मुम्बाइ सिटी नैथियाव दङ एटिके महन बागान FC थामथियाव दङ गवा ब्रैथियाव दङ हायद्राबाद FC बाथियाव दङ नर्थ इस्ट इउनाइटेड आसाम विधानसभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि फैगासिनो दङ बैसागुनि सिगांनो जानो हागौ आसाम विधानसभा बिसायख'थिया खौरांनि बायदिब्ला आसाम इलेक्शन कमिशना 2021 मायथाइनि भट होनो मोननाय सुबुं अनजिमानि फारिलाइखौ दिहुनबाय भटार लिस्टनि बायदिब्ला आसामाव गासै सा 2,29,92,505 भटार दङ बेनि मादाव हौवाफोरा सा 1,52,926 आरो हिन्जावफोरा 1,13,35,579 बेजों लोगोसेनो बाक्सा जिल्लानि भटार फारिलाइखौ बाक्सा जिल्ला बेंगिरि रन्जन शर्मानि नुजाथिनायाव बेखेवनाय जाबाय बाक्सा जिल्लानि मोनथाम समष्टि 58 नं तामुलपुर 62 नं बरमा आरो 63 नं चापागुरियाव गासै सा 5,36,903 भटारफोर दङ बेनि मादाव 2,71,533 भटारफोरा हौवा आरो 2,65,369 फोरा आइजो गुबुन जिल्लाफोरनिखौ मोनथ'नाय जायाखै मोनोब्ला उनाव फोसावनाय जागोन Coordination Committee for VTR Accord Implementation of EX-NDFB CCBAI आ फैगौ 23 जानुवारियाव गिबि खेब सावरायलायनो थाखाय थांखि लादों बे सावरायलायनायनि थाखाय CCBAI नि आफादगिरिया गांसे आर'जलाइनि गेजेरजों गासै बारग' NDFB फोरनि दैदेनगिरिफोर आरो केडार्सफोरखौ बाक्सा जिल्लानि तामुलपुर मथंगाफुरि पार्कआव 23 जानुवारियाव बाहागो लाफैनो खावलायहरदों खौराङाव मोननाय बायदिब्ला बे सावरायमेलाव बारग' NDFB फोरनि बिटिआर गोरोबथानि बायदियै दफायाव थानाय गासैखौबो मोनफुंजोबनो थाखाय सावरायलायगोन आरो बेफोरखौ मोनफुंजोबनो थाखाय उननि समाव मा थांखि लानांगोन बेफोरनि सायाव सावरायलायगोन जेरै मैयानि समाव गिबि खोलोबाव सा 1,279 सोद्रोमाफोरनो रिहेबिलिटेसन होग्रोबाय आरो आद्रा थानाय सोद्रोमाफोराबो जाहाथे थाबैनो रांखौ मोनफुंनो हायो बिनि सायाव सावरायलायगोन बेनि अनगायैबो गोबां आद्रा थानाय बारग' NDFB फोरनि खामानिखौ मावफुंलांनो थाखाय सावरायलायगोन मैयानि सानाव बर'फोरनि गेजेरनिफ्राय सानै मानव गेदेरनि जिउ खहा जादों जिउ गोमानाय सानै बर'नि मानव गेदेरफोरनि मुङा फारियै जिपेन्द्र नार्जारी आरो सिंहराम बर' जिपेन्द्र नार्जारी बिथाङा क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि थागिबि बिथाङा सासे रोंग'सार समाज सिबियारि मोनसे समनि क'क्राझार जिल्ला फरायसालि नायगिदिंगिरि IS गसाइगाव हिनजावसा गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिबो जादोंमोन बेनि अनगायैबो गसाइगाव कलेज B.Ed कलेजनि सामलाय आफादनि आफादगिरिमोन बिनि अनगायैबो सानथ्र'हायै बिथिङाव बिथाङा आफादगिरि जाबोदोंमोन दुखुनांथाव बिथाङा 88 बोसोर बैसोआव जोबथा हां लाबाय बिथांनि जिउ गोमानाया गासै बिटिआरनि सुख'ख'हायै खहा होननानै बुंथिदों गसाइगाव B.Ed कलेजनि गोरायुं अजित बर' बिथाङा गुबुन फारसेथिं सिंहराम बर' बिथाङा चिरां बिजनि 17 नं सुबाइजार बियाबनि बारग' EM मोन बिथाङाबो मैया मोनाबिलि 5 रिंगायाव जोबथा हां लाबाय मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा थांनाय रबिबारावनो प्रेसार स्ट्रक जानानै लवार आसाम हस्पिटालाव एडमिट जादोंमोन सानथाम फाहामथाय लानायनि उनाव बिथाङा मैया जोबथा हां लाबाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान भिडिअ लानानै आं फैयोब्ला नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो
23 जानुवारियाव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा 1 लाखनि बारा नखरनो हानि पाट्टा एबा हानि फोरमानलाइ गथायगोन। 23 जानुवारियाव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा आसामनि शिबसागर जिल्लानि जेरेङा फोथाराव दावबायफैगोन, जेराव 3,50,000 सुबुंफोरनि थाखाय पेन्डेल बानायनाय हाबाफारिया जागासिनो दङ। आसामनि मिनिस्टार जगेन महन बिथाङा बुंथिदों दि आसामनि 1,06,900 नखरफोरनो हानि पाट्टा होनायखौ प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा बेखेवगोन। आसामनि मोन 33 जिल्लाफोराव गासै 1 लाखनिबो बारा नखरफोरनो हानि फोरमानलाइ गथायनाय हाबाफारिखौ मोनफ्रोमबो जिल्लायाव डिप्युटि कमिशनार आरो गुबुन दैदेनगिरिफोरनि गेजेरजों होनाय जागोन। उन्दुलांफुबाय थानाय समावनो जिउ खोमानांदों सा 15 सुबुङा। बे जाथाया गुजरातनि सुरात जिल्लायाव मैया जादों। माखासे लेबार मावग्राफोरा लामायाव उन्दुबाय थादोंमोन। बेयावनो गंसे डाम्पार गारिया बिथांमोननि साजों खारलांदों आरो बे दुखुनांथाव जाथाया जानो मोन्दों। पुलिसआ बुंथिनाय बायदिब्ला गिबियाव गंसे डाम्पार गारिया उल्था फारसेनिफ्राय खुसेर लानानै फैबाय थानाय गंसे ट्रेक्टरजों सौदावलायदों। बेनि उनाव डाम्पार गारि सालायग्राया गारिखौ कन्ट्रल खालामनो हायियाव लामायाव उन्दुबाय थानाय लेबारफोरनि साजों खारदों। बे दुखुनांथाव जाथायाव सा 12 सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों, जेराव 1 बोसोरनि सासे हिन्जावसा गथ'बो दंमोन। गुबुन 3 हस्पिटालाव जिउ गोमाहैदों। बिथांमोननि अनगायैबो सा 6 सुबुङा जोखोम जादों। रिपर्टनि बायदिब्ला जिउ गोमानाय सुबुं अनजिमाया बांबावनो हागौ। सा 6 जोखोम जानायनि मादाव सासे डाम्पार सालायग्रा आरो सासे डाम्पार साफा खालामग्रा। डाम्पार सालायग्रानि सायाव पुलिसआ केस फाइल खालामबाय। मख'नो गोनांदि जिउ गोमानायफोरा गासैबो राजस्थाननिमोन। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा बे जाथायखौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे जिउ गोमानायफोरनो साफायाव 2 लाख रां आरो दुखु मोननायफोरनो 50,000 रां होगोन होननानै फोसावबाय। बर'न सा 1,279 सोद्रोमाफोरनो मैया गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनि अडिट'रियामनिफ्राय जिउ खुंनायनि राहा एबा रिहेबिलिटेसन पेकेजखौ होबाय। आसाम सोरखारनि नखर बिफान आरो आसाम पुलिस स्पेसियेल ब्रान्चनि बानजायनायाव बे अनसुंथाइ होनाय हाबाफारिखौ चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वालनि आखाइजों होनाय जादों। गिबि खोलोबनि बे रिहेबिलिटेसन होनाय हाबाफारियाव डिजिपि भास्कर ज्योति महन्त, पुलिस बिफाननि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोर, बिटिसिनि गाहाय प्रमद बर', बिटिसिनि लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो बिथांमोननि अनगायैबो माखासे बिथांमोनहा बाहागो लादोंमोन। बिटिआरनि मोन 4 जिल्लाजों लोगोसे आसामनि गुबुन मोन 10 जिल्लानि बर'न सोद्रोमाफोरनो मैया साफायाव 4 लाख रांनि फिक्स्ड डिप'जिट होनाय जादों। नर्थ इस्ट फ्रन्टियर रेलवेनि सिनियर अफिसारफोरनि रां जाख्ल'नाय केसआव सिबिआइआ आरोबाव दिल्लीनि कैलाश कल'नियाव थानाय मोनसे प्राइभेट फार्मनिफ्राय 2,4 लाख रां हमनो हाबावबाय। थांनाय रबिबाराव नर्थ इस्ट फ्रन्टियर रेलवेनि चिफ एडमिनिस्ट्रेटिभ अफिसार महेन्द्र सिंह चौहान, जाय मालिगावआव पस्टिंमोन, बेजों लोगोसे 2 मावथिफोरखौ 1 कौटि रां लाबाय थानाय समावनो सिबिआइआ हमदोंमोन। बिसोरो मोनसे प्राइभेट कम्पानिनो मोनसे प्रजेक्टनि कन्ट्रेक्ट होनो थाखाय कम्पानिनिफ्राय 1 कौटि रां लादोंमोन। सिगाङाव भारतनि मोन 26 जायगाफोराव सिबिआइआ बे केसखौ लानानै सार्च खालामनायाव गासै 2,39 लाख रां हमनो हादोंमोन आरो मैया 2,4 लाख रां हमनो हाबावबाय। दासिम बे केसआव सिबिआइआ गासै 4,43 लाख रांजों लोगोसे माखासे सना आरो सम्पथिनि फोरमान बिलाइफोर हमनो हाबाय। बे केसआव नर्थ इस्ट फ्रन्टियर रेलवेनि चिफ एडमिनिस्ट्रेटिभ अफिसार महेन्द्र सिंह चौहानजों लोगोसे डिप्युटि चिफ इन्जिनियार हेमचन्द बरा, एसिस्टेन्ट एक्जिकिउटिभ इन्जिनियार लक्ष्मीकान्त वर्मा आरो माखासेबाखौ सिबिआइआ दा हमबाय। ब्रिसबेननि गाब्बायाव इन्डिया क्रिकेट टीमआ अस्ट्रेलियाखौ फेजेननानै बर्डार गावस्कर ट्रफिखौ देरहानो हाबाय। गाब्बायाव जानाय बे गेलेनायाव भारतआ देरहानो हानानै मोनसे गोदान जारिमिन लिरनो हाबाय। मख'नो गोनांदि बे गेलेनायाव अस्ट्रेलियाया 32 बोसोरनि उनाव भारतजों जेननो गोनां जाबाय। बिनि सिगां 1988 मायथाइयाव अस्ट्रेलियाखौ वेस्ट इंडिजआ फेजेननो हादोंमोन। बेनि उनावनो अस्ट्रेलियाया जेनाखैमोन। 32 बोसोरनि उनाव भारतनि आखायाव अस्ट्रेलिया जेनबाय। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।